बोथोरनि फिथाइफोरखौ जानांगौ बेखौबो जानांगौ नैबे फिथाइया होनोसै जानायसै लेरख' फिथाइ दिनै लेरख' फिथाइ जानोसै बोथोरनि फिथाइ लोगोसे ओमफ्राय ड्रागन फ्रुट ना ड्रागन फिथाइ बेखौबो जानोसै माबायदि आंनो थाइसे जिनावलाय मामि बेखौबो जानोसै बिमा फिसा सानैबो बायना लाबोदों नै लाबोलाय मामि जानो आंबो बेखौ लाबो नोंनि जानायखौनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ खनसे फिन जासियाव थुफिननाय जाबाय मोनसे कमेन्ट सासे मानब बर' ना बिथाङा मोनसे कमेन्ट लिरहरदों बिराद इन्टारेस्टिं आरोखि आं बिथांखौ जेबो होननो थाङा थिगैनो दं ब्रादार आं बिथाङा बुंदों आदाया बांगाल सिख्ला गोसो थोबाय बायनाय दं नामाब्रा ओंखायनो बियो खखाबाव दारि लायो होननानै बुंदों सरि फंबाय खखाबाव बे नैबे खखाबाव दारि लानाया आं बिनिबो मोनसे जारिमिनफोर बायदि दं आरोखि जेब्ला बांलादेशआवहाय आङो थायो अब्लानि समाव सार रन्जन दैमारि हमजानाय समावहाय जोङो ओरैबायदि हालाय हाफाय रावबो आय होनग्रा गैया थ' बिनि थाखाय बावहाय रावबो आय होनग्रा गैया बावहाय बांलादेशआव चिटागां हिल ट्रेक्सआवहाय सोर दंमोन चाकमाफोर दंमोन ओमफ्राय त्रिपुरिफोर दं ककबरक जायखौ बुङो जों बर'नि दालाय ना बिसोर दङ दिनै चाकमाफोराबो जोंखौ लाखिनो दान्दिसे समबो दोना ओमफ्राय आरो मा खालामबावदों जोंखौ त्रिपुरिफोर बिथांमोनाबो जाय जों बर'नि दालाय ना बिसोरबो जोंखौ दोना ओरैबायदि हालाय हाफाय जादों जेब्ला रन्जन दैमारि सारा हमजादों अब्लानि समाव जोंखौ सोर बर'फ्रा आय होननानै बुंफेरदों रावबो आय होनाखै जोंनि आनखि जोंनि बर'नि दालाय ना बिसोरबो आय होनाखै आं बावहाय बे समाव सोरनि न'आव थादों बांगालफोरनावसो थादों फैसानि थाखा फैसानि जों एसे मास मोननै मोनथामब्लाबो बांगाला जोंखौ दोनदों नङा होमबा बांगालनि न'आवनो थादों बांगालनि न'आवनो जादों बांगालनि न'निफ्रायनो जोङो माखासे केम्पखौबो मेनटेन खालामहरनो गोनां जादों जि समाव जोङो रन्जन दैमारि सारा हमजादोंमोन ना अब्लानि समनिफ्राय आं बे खखाबनि दारिखौ लाखिनानै दोनबाय थादों आरो बे थैजासिमबो थाबाय थागोन आरो मोनसे दंबावो नैबे फिसा मोनसे दारि फिसा दङना बियो जेब्ला नेपालाव फैयो अब्लानि समाव नेपालाव थानाय समाव आं बिखौ चिह्न हिसाबै लाखिनानै दोनदों जेब्लासिम थागोन अब्लासिम थैजासिम बे मोननैया थाबाय थागोन आरोखि आं गुबुनखौ जेबो बुंनो थांला जेब्ला रन्जन दैमारि सार हमजादों जों दानसोरां ना गसाइगाव मालागुरिनि एन दानसोरां बिजों आंजों गोदाव सोराव जादों बसुन्धरा मार्केटआवहाय थांनानै जों गुबुन सासे मानसिखौ जों सानैजों लोगो लानो होननानै थांदोंमोन रन्जन दैमारि सारजों जों 1-2 घन्टासो सावरायखांनायनि उनाव जों बसुन्धरा सिटि मार्केटआवहाय जों हाबहैदोंमोन बावहाय लोगो लानायनि मोनसे टारगेट लादोंमोन थांबाय बसुन्धरा सिटि मार्केट मोनहैबाय जेब्ला रन्जन दैमारि सारनावबो दानसोराङा फन बुदों अब्लाबो मोना फेमिलिनावबो बुदों अब्लाबो मोना बेफोरबायदियाव जों हालाय हाफाय गोदाव सोराव जादों रावबो आय होनग्रा गैया जोंखौ बे समाव जों अब्लानि समाव मा खालामगोन दानसोराङाथ' दानसोरां हारसिंनो गोदाव सोरावखा मा खालामगोन मा मागोन गोदाव सोराव जानानै थादों ना फेमिलिखौसो बोथ्रोदनो ना गावनि रुमनि माल माखासे डकुमेन्टसफोरखौ बोथ्रोदनो बेफोरबायदि जादों जों बे समाव बेफोरबायदि हालाय हाफाय जादों फंबाय नों जिखिनि बाथ्रा बुंहरदों बांगाल सिख्ला गोसोथोनाय थानायखायसो नोङो बेफोरबायदि होनना बुंदों नामा आंनि न'आव फैना सोंफै आरो आंनि फनखौ टेपिं खालाम मा खालाम बास बेनि उनाव क्लियार काट मोनगोन एभिडेन्स होनांगोन बेफोरबायदि ओरैनो बाथ्राखौ जानला मोनला बुंबा जानाय नङा जों बै समावहाय माबायदि हालाय हाफाय जादोंमोन नङा होमबा बेयाव रावबो बर'नि दैदेनगिरिफ्रा आय होनाखै जोंनि खोथायाथ' बाद दोन जेब्ला भुटान एटेक जायो अब्लानि समाव जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा जोंनि सेंग्राफोरखौ रावबो आय होनफेरा बेफोरबायदि थ' जेखियानो जादोला गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बेखिनि बाथ्राखौ बुङोबा बे जाथायफोरखौ जुदि रायखाङोब्ला बिखा खामो दुखु मोनो रागा जोङो मालाबा बेफोरबायदि आरोखि थ' बे बाथ्राखौ रायखाङोब्ला गोबां दुखुबो मोननाय फैयो थ' ओंखायनो बिनि सिगां माखासे बाथ्रा बुंबावगोन आं बिनि सिगां मैया NLFBनि आफादगिरि बिथाङा मा फोरमायखो जों खोनासंनानै लानि थारमाने केम्पआथ' जोंनिया
होखारजानायसो नालाय थांनाय जानुवारियाव होखारजादों जोङो बेखायनो आफादाथ' दं दासिमबो दङ आरो थालांबाय थागोन बेखायनो जोङो जोंनि जानाखि बे मुंख्लं सान जों बेखौ थारमाने मोनसे जायगा फोथाराव खालामनांदों आरोखि सेन्ट्रेलि फालिदों उदालगुरियाव फालिदों आरो क'क्राझाराव फालिदों आरोखि मोननै जायगायाव फालिदों आरोखि उदालगुरिनियावहाय थारमाने बबे जायगायावहाय गोथै हाखर दङ गावनि थुमावहाय बेयाव खालामफैदों आरोखि उदालगुरिनिया ओमफ्राय जों क'क्राझारनिया केम्पनिया जों बेहाय खालामफैदों आरोखि सावरायनायखौ जोङो दाख्लै इलेक्सननि जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे एपिल खालामदों आसाम गभर्नमेन्टखौ ओमफ्रायो आसाम गभर्नमेन्टनि CMखौ चिफ मिनिस्टारखौ ओमफ्रायो प्लास जोंनि BTRनि CM जोङो बिसोरनो थारमाने जोङो आपिल लेटार हरदोंमोन जाहाथे जोंखौहाय पुलिसफ्रा बा पुलिस पार्सनेलफ्रा थारमाने जोंखौ डिस्टार्ब खालामा जों गभर्नमेन्टजों सावरायफिननो रेडि होननानै जोङो एपिल खालामदोंमोन दा बे एपिलखौ खालामनायखौ बिसोरो मोननानै दा जोंखौहाय रेसपन्स हरफिनदोंखि खम समनि गेजेरावनो माबागोन मा होनोमोनलाय सावरायनाय जासिगोन आरोखि आसामनि CMजों दा सिगाङाव आं बुंग्रोयो न'खरनि इसुखौ जोङो सल्भ खालामग्रोदों बिनि उनावहाय जोङो दस्रा न'खरनि इसुखौ सल्भ खालामनो नाजागोन आरो जोंनि न'खरनियावनो दा एसे इसुआ गोबांसिन जालांदों नालाय दा जों जेब्ला जोंनि न'खरनि इसुखौ जों सल्भ खालामनो हाया अब्लानासिम जोङो जेबो बुंथ'नो हाया जों जेब्ला न'खरनि इसुखौ सल्भ खालामो अभियासलि जों गासैखौबो सल्भ खालामनो नाजागोन आरोखि रायलायनायनि गेजेरजों दा जुदि CM सारा जुदि जोंखौ जुदि बे खम समनि गेजेरावनो लेंहरदोंथ' दिनैहाय आङो मैया मोनासिमाव फन फैदोंमोन 10:30 बायदियाव कन्टेक्ट खालामहरदोंमोन आं बुंदों माने जोंना 13 थारिखआवहाय सेंग्राफोरखौ गासैबो लेंहरजोबगोन उदालगुरि क'क्राझार जों ज' सावरायग्रोगोन बिनि उनावहाय जों मा डिसिसन लानाय जायो CM सारनो जों खोन्थाहैगोन होननानै बुंहरदों आरोखि मैया मोनायाव केम्प जादोंबाबो मानसियाथ' जों दाबोसो आफादाथ' दं नालाय जों थारमाने मा खालामथारदों फ्रेगमेन्टेसन खालामथारदों आरोखि जोङो फिसा जायगायाव थादों आरोखि जों बेखाराव थायाखै माबा मा होनो थालिर गायदों बहाबा फुख्रि माबा ना हगारदों बहाबा अमा फिसिदों बहाबा मुदुफुल गायदों माने बबे जायगायाव जों सेंग्राफोर ज' थादों बे जायगायाव थारमाने जों बेखार थायाखै आरो थारमाने माबा मोनसेबाबो थांनानै थानायनि राहाखौ जाहाथे आफादा थांनानै थायो बे बेबस्थाखौ जों खालामनानै दोनदों आरो जोङो बे नङाखि जोङो ज' थानायावबो जों खालामखायोमोन दा जों ज' थानो मोनाखै जेनेबा